हेलो सनाफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बरायना लाग्रोबाय आरोना आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै सनाफोर बहुत दिननि उनाव दिनै ओरैनो ससेबाबो भिडिअ लानानै फैबाय आरो आं लोमजागासिनो नालाय आं बेखौनो शेयार खालामलांनोसै नोंसिनोबो। दायो आङो ब्लाड टेस्ट खालामनानै नेगासिनो आरोना सनाफोर रिपर्टखौ मोनथ'वाखै ओमफ्राय रिपर्ट मोनखांनायनि उनाव खेबसेनो आरो रिपर्टखौ देखायखांनानै मुलिखौबो लांखानोसै होननानै नेबाय आरोना। दायो नै सनाफोर रिपर्टखौ मोननानै आं डक्टरनोबो देखायफिनबाय आरोना देखायनानै नै मुलिबो लाबाय दायो इन्जेक्सनखौनो गंबा लाबाय आरोना ओमफ्राय अलरेडि गंसेखौथ' थुजाखांखाबाय आं ओमफ्राय मुलिबो हरबाय आरोना मुलिया बुरजायानो हरथारदों नायनोसै माबायदि मोनो ओमफ्राय प्रब्लेमाथ' बहुद प्रब्लेम ओंखारदों आरोना मोनथाम मोनब्रै प्रब्लेम ओंखारथारदों जाखिनि हरग्रोदों मुलिखौ बेखौ जानानै नायग्रोनोसै माबायदि जायो ओमफ्राय उनावहाय सोलायजानोसै ओमफ्राय नै इन्जेक्सनखौ आरो गंसे थुबावबाय आरोना इन्जेक्सना बेजों गंनै जाबाय इन्जेक्सनखौ गंसे थुनानै हरखाबावबाय बेहाय ओमफ्राय गाबोननिफ्राय आरोना रेगुलार गंफा बिदिनो लालांसै आरोना गंबाखौहाय दिनै लानायजोंहाय गंनै जाबाय आरो नायलांसै माबायदि मोनो देहाखौ मोजां जालांबाथ' जालांबायसै आरोना ओरैनोथ' बहुद प्रब्लेम जायो हारसिङै थानायखाय लोमजाबाथाय आरो आख' फिख' जाथारो आरोना गथ'खौसो हानो ना गावनि देहाखौसो हानो बिदि जायो। दायो मुलिखौ लाना ओंखारबाय आं नै सनाफोर न'आव थांफिनसै आरोना मुलिखौ लाखाजोब्बाय बेसेबां लानांगौ बेखौ लानानै फैखाजोब्बाय आरोना जेसेबां हरदों बेखौ जाग्रोहैनोसै ओमफ्राय टाइमाबो जाबायानो रिपर्ट नेनायजों मानायजों आरो डक्टरखौबो एसे नेनांबायना होमबा आङो थांग्रोनोसै सनाफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय बाय बाय।